जोङो दिनै बेयाव रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि बानजायनायाव वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे खौ अबजार्भ खालामनानै दिनै जों बिफां गायनाय हाबाफारि आरो लोगोसे जोंनावहाय दिनैहाय क्लाब हिसाबै मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्च जागोन बेखौ दिनैहाय जोङो रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि जानानै बेखौ जों अर्गानाइज खालामनाय जादों। बिफांखौ गायनायनि उनाव जोथोन लानांगौ बेयो जोंनि दायथ'खा आरो बेयाव बेल' नङा दिनैनिल' नङा आवगोलावबो जोंनि बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबा बिदिनो फिल्डनि सोरगिदिं बिफां गायनानै दिनैसिम माने समायना रमायना फोथाराव गेलेगासिनो दं। बेनो आरो दिनैनि दिनखौ लोब्बा लाखिनानै मेसेज होनाया जाहैबाय दिनै वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे बेखौ मानि थाखाय फालिनाय जायो। दिनैहाय बुंनो थाङोब्ला जोंनि एनवायरनमेन्टआ दिनै जोबोद माने गुबुंले जागासिनो दं जायनि फलावहाय दिनै गोबां बेमार आजारफ्रा जोंनि ओनसोलफ्राव साग्लोबगासिनो दं। बेनिखायनो बिफां लाइफां गायनांगौ, मिथिंगाखौ एभारग्रिन लाखिनांगौ, बेनो आरो मेसेजआ। बिफां लाइफां गायनायजों लोगोसे जोङो जायफ्रा पलिउसन बुंनो थाङोब्ला नों प्लास्टिक जाय प्लास्टिकफ्रा दिनै सेवनानै थाङा बेफोरखौ जों एभयड खालामनांगोन, सेभ खालामनांगोन आरो लोगोसे जों बिफां लाइफांखौथ' मस्ट गायनांगोन आरो बेफोरनि थाखायबो जों एवारनेस प्रग्राम लानानै जों रायजो राजाफोरखौ मिथिहोनांगोन प्लास्टिक गारोबा मा जायो बेफोरनि थाखाय जोङो एवारनेस प्रग्राम लानानै जों मिथिहोनांगोन आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायनांगोन। दिनै जों फ्रेन्डलि मेच हिसाबै जों नियार बाय जोंनि क्लाब दङ कुसुगावआव बारदै सिख्ला, दा बिथांमोनखौ जों इनभाइट खालामदों। बिथांमोनाबो उइलिंलि फैनो दिनै खबर हरदों। दा बेवहाय मिरु जिरु होनना बुङोब्लाथ' खोथायाथ' सैथोआनो। दा दिनैहाय जोङो जेबो सर्स गैया क्लाब हिसाबै, दा जोङो एफा एनै जोंनि दैदेनगिरिफोरनाव बा जायफ्रा हेल्पफुल मानसि बिसोरनाव जोङो एसे रिकुवेस्ट खालामनानै बेजोंनो दिनै जों क्लाबखौ सोलिनानै दं। बेयाव टटेलि बेवहाय 30 to 25 बयसफ्रा बेयाव थायो क्लाबाव। दा बेवहाय जोंना सोलिनो थाखाय फाइनान्सियेलि माने बिराद गोनांथार, बिराद खस्थ'यै सोलिनानै दं आरो जोङो आसा खालामो फिउचाराव जाहाथे गभर्नमेन्टआ जोंनि क्लाबफोरखौ नोजोर होनानै जाहाथे हेल्प होयो आरो लोगोसे जोंना दिनै बुंनो थाङोब्ला रायमना फ्रेन्ड्स क्लाबा सुपार डिभिजन गेलेगोन। दा बेवहाय जाहाथे जों मदद मोनो गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौ रिकुवेस्ट खालामो आरो गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।